डिमाकुसियाव इउपिपिएलनि दरथाम जिल्ला आफादनि आइजो दैदेनगिरिफोरनि लोगो हमलायनाय हाबाफारि। लकसभा बिसायख'थिया साखाथियाव सफैनाय लोगो लोगो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा गाव गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनाय आरो सांग्रांथि लाबोनाय थांखिजों बायदि समाव बायदि रोखोमनि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। बेबायदिनो दिनै मिरु इउपिपिएल आइजो गांखंनि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलि सत्रआव बिटिआरनि दरथाम जिल्ला फारियै उदालगुरि तामुलपुर आरो बेरगाव जिल्ला आफादनि आइजो दैदेनगिरिफोरखौ लानानै मोनसे आइजो दैदेनगिरि लोगो हमलायनाय हाबाफारि खुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल राजखान्थि हान्जानि आइजो गांखंनि दैदेनगिरि थामहिनबा आफादगिरि प्रतिभा ब्रह्म, गाहाय नेहाथारि हेलेना सरगयारिजों लोगोसे दरथाम जिल्लानि गोबां दैदेनगिरि आरो हान्जानि आइजो सोद्रोमाफ्राबो बे हाबाफारियावनो बाहागो लायो। दिनै जोंहा बाहाय इउपिपिएल आइजो गांखं दालायनिफ्राय नैबे दरं उदालगुरि समस्थियाव जेसेबां ब्लक दङ 16टा ब्लक दङ बेनि जों बाहाय इउपिपिएल वुमेन लिडारशिप मिट लानाय जादों। बाहाय गासिबो ब्लकनि जोंना बाहाय आइजोफ्रा फैदों। बाहाय जोङो दिनैहाय माने फैगौ समावहाय लकसभा इलेक्सनाव जोङो आइजो जानानै राजनिति फोथाराव हाबबाय जेला जोङो जाहाथे बयखौबो जोङो मोजां सांग्रांथि होनो हायो आरो जागरण लाबोनो हायो आरो जाहाथे जोङो माने गोख्रोङै जोंनि दोलोखौ लानानै मोजाङै इलेक्सनावहाय बाहागो लानो हायो आरो जोङो बाहाय लकसभायाव जिहेतु जोंबो नेदानि मोनसे अंश बाहाय नैबे बिजेपि इउपिपिएल लाबो माने इउपिपिएलआबो बे नेदानिनो मोनसे अंश बाहाय जे केन्डिडेटखौ होगोन नेदानिफ्राय जोङो बेखौनो जाहाथे देरहासार खालामना हरनो हायो जोंनि आइजोनि वुमेन वार्कार्स मिटखौ जोङो बाहाय लानाय जादों आरो बाहाय जोङो माखासे जोंनि आइजोफोरनि जे मावनांगौ हाबाफारि जे एक्टिभिटिस बा समाज बिथिङै जोङो मारैहाय साबसिन खालामनो हागोन जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव गोबां आइजो माहारिनि नामावहाय गोबांनो बिथांखि गायसननाय जाबाय बा जागायजेननाय जाबाय। बे बिथांखिफोरखौ लानानै जोङो आइजो जानानै मारैहाय मावफुंसारनांगौ साबसिन हामसिन जोङो दिनैहाय बाहाय जोंनि जिहेतु इन्टारनेशनेल वुमेन्स डेनि जे थीम लानानै बियो इनभेस्ट अन वुमेन एक्सेलारेट प्रग्रेस होनदों। दा बियो एकदम बे थीमजों जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव आइजोफोरखौ जे थांखि लानानै बिथाङा गोबां आसनि गायसनदों बेजों जोबोद मिलिफ्लेथारदों आरो बाहाय जोङो आइजो माहारिया मारैहाय बे सुबिदाखौ इनभेस्ट खालामनानै आइजोफोरखौ गोख्रों खालामनांगौ आरो जोंनि समाज जोंनि न'खर समाज आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय मारैहाय जोङो जौगासारनायखौ लाबोनांगौ बिनि थांखि लानानै जोङो बाहाय माने सावरायलायदों। जोंहा माने बांसिन मेल मिटिङावहाय आइजोफ्रा बाहागो लादों बेनो देखायनाय जादों दि आइजोफ्रा बांसिन राजनिति बिथिङाव जागरण फैदों। बे जागरण फैनायनि थाखायनो आइजोफ्रा बाहागो लादों। दा जोंनि इउपिपिएल आइजोनि दैदेनगिरि जोङो बेखौनो दिनैहाय सावरायलायदों जे जोङो भटार्सजों मारैहाय जोङो कानेक्ट खालामनानै जाहाथे जोङो समाजाव मोजां साबसिन हामसिन जोङो गोजोन लाबोनो हायो जोङो जोंनि माने गणराज्योआव जोंनि सुबुंखान्थि धारायावहाय जाहाथे जोङो मारैहाय जोंनि कनस्टिटिउसनेल राइट्सखौ रायजोनि थाखाय जोङो मावनो हायो बेनो जोंनि थांखि जागोन। जोंनि बिमानि थांखिया बेनो जोंनि गथ' गथाया जाहाथे मोजां शिक्षा मोनो जाहाथे मोजां सिकित्सानि सुबिदा मोनो जाहाथे मोजां गोरों गोरा जायो बिनि थाखायनोथ' बड'लेण्ड सुपार 50 होदों बा बायदि बायदि बेफोरबायदि आसनिखौ लादों। खेला संस्कृतिफ्रावबो जाहाथे जोङो मोजाङै आवगायलांनो हायो आरो गोजोनखौ आरो जोंहा आइजोआनो जाहाथे मोजाङै माबायदि बे गोजोनखौ बाहाय जोङो लाखिलांनो हायो गासिबो जाथि जन'गोष्ठिजों ज' जालायनानै जोङो मारैहाय संसार खुंलांनो हायो जोंनि मिथिंगाखौ जाहाथे जोङो रैखाथि होनो हायो जोंनि दैमा दैसाखौ मारै रैखाथि होनो हायो बेनो जोंनि थांखि। हाइकमान्डनि जोंनि हाइकमान्डआ जेरै जे डिसिसन लायो बेबायदिनो जोङो सोलिगोन बेबायदिनो जोंहा मावलांनांगौ जोंनि जे रेसपन्सिबिलिटि बेखौ जोंहा एकदम जानजि खाफ्रानानै जोङो मावलांनांगोन आरो जोङो आवगायलांगोन जोङो जेरै बिथिङावबो जोङो फावसायनानै थानाय नङा। गोजोन्थों।